Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो सिमेन चापरियाव थांनो नागिरदों आरोना। बोसोरसेनि बारा जाबाय आङो हजों सिमेन चापरियाव खनसेबो थाङाखैमोन आरोना माने ओमफ्राय बोसोरसेनि उनाव दिनैहाय आङो सिमेन चापरियाव थांनो नागिरदों आरो मोनसे खामानियाव मोनसे खामानि माने पार्लाराव थांनो नागिरदों आरोना आङो। पार्लाराव सिख्लाफ्रा मानि थाखाय थाङो नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। स' दिनैहाय आङो माने आंनि खानायखौ हास'नो नागिरदों आरोना ससे ओमफ्राय एसे देलायना फैनोसै आरोना। देलायना फैनोसै माने देलायबाबो बेनोखा मानसिया सोमलेले होमबाबो माने एसे मोजांसिन नुयो खोमा। एसे मुसुगुराबो बिराद माने बोसोरसे जाबाय आं फुजायाखै आं जेरावबो माने थ्रेडिं खालामाखै आरोना। मानो होनबा आङो बेलेगनि खालामनायफोरखौ एसेबो फसाया आङो, ओंखायनो बेलेग जायगायाव थाब्लाबो आङो गासिबो पार्लारावनो थाङा आङो। माने बेलेग जायगायाव थाबाबो आङो जानला मानला बिदिनो सब पार्लारावनो थाङा आरोना। बेयावहाय सिमेन चापरि सानजारि नोगोराव माने आङो गोदो हजोंनो थानानै फरायखानायमोन नालाय माने हजोंनो हाइ स्कुलखौबो माने LP खौथ' निजिनि जायगायावसो फरायदोंना जोंनि गामियावनो, ओमफ्राय हाइ स्कुलखौबो कलेजखौबो ओमफ्राय हजोंनो सिमेन चापरियावनो थानानै फरायदोंमोन आरोना आङो न'जों थानानै। ओमफ्राय माने बिदिनो हजोंहाय सासे मादै दङ आरोना, पार्लार दखान दं आरो बेहा। ओमफ्राय बियो ओरैबायदि मोजां खालामो माने नोंथांमोनाबो मालाबा फैनो नायबा मिथिगोन। आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन। माने खानाय स्ट्रेट होनाय बायदिसिना बिदिनो थ्रेडिं खालामनाय फेसियेल खालामनाय गासिखौबो हायो आरोना। सिगांनि दखान न'आवनो होयोमोन आरोना। बे न'आव दखान खुलिथ'यै समाव न'आव बानायबाय थानाय समावनो आं बेजों मादैजों थांबाय थाखायोमोन आरोना। बिदिनो बायदिसिना थ्रेडिं खालामनोबा मादैनावनो न'आवनो थांनानै खालामहैजायोमोन आङो। माने बयबो मादैनि न'आवनो थांनानै खालामहैयोमोन आरोना। दा दखान खुलिबाय बियो, दखान होबाय। ओमफ्राय दा आं इयावनो थांनो नागिरदों आरो। स' बिराद गोबावनि उनाव आं मादैखौबो नुगोन। ओमफ्राय ब्लग बानायनो लाजियो आङो, होमबाबो नाजानोसै नोंथांमोननो देखायनो मा देखायनो हायो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। आंजों सोर थांफागोन नै सिनायोना बियो? माने जोंहानि न' खाथिनिनो आरोना, जोंहानि आदानि फिसाजो आरोना। ओमफ्राय दिनैनि आंनि केमेरामेना बियो आरो माने बेखौ केमेरामेन खालामनो लांफानो नागिरदों आङो। ओमफ्राय जों सानैजों थांगोन आरोना। जों सानैजों थांगोन। नोंबो फुजागोन बेबो फुजाहैनो नायनोसै नोंथांमोना। इयो ना आं क्लास 5आव थाबा जिरायनोबो रोङामोन इयो हा। ओमफ्राय दा नाय आंजोंनो समान जाबाय, सानैजों समान जाबाय जोङो दा। आंजों बेरायफानोबो हानाय जाबाय इयो। ओमफ्राय फैसा लादों माहाय थुमफुलिया नायनो खेवलाय गैया लायाखै। बे खिन्थालाय दं खोमा फैसा। ओइनो बाजैया इनि बिमा ना बाजै। आं क्लास 5 बा इयो इमान फिसासाथारमोन ना, गारखोमासो थांनांगौमोन आङो इखौ। ओमफ्राय दा नै आंजों लोगो बायदिसो जाबाय, आंजों थांफानो हानाय जाबाय। सिगां उन्दैयाव गारखोमा थांजायोमोन नालाय, ओंखायनो अननानै लांसै आं बेरायनायखौ दिनै। नुखाबाय जानांगौ नों। नैबे लामाजों जों गामि थाङो। बिथिंजाय जों थांगोन आरो दाना। बिथिंजाय सिमेन चापरि थाङो, ओमफ्राय बिथिंजाय जुनाय अरुणाचल सब बिथिंनो आरो सब। Chapori town. हाथाय थांग्राया नै, हाथाय थांग्रा लामा बायदिसो थाङो आरो। चपरि town. सोब नै मादैनि माबाया पार्लारा। आब' थांसै जा। आंनि खानायखौ हास'खांबाय आरोना, ओमफ्राय आं नोंथांमोननो खानाय हास'नाय भिडिअ लानो हायासै आरोना। मानो होनबा भिडिअ हमग्राबो गैयामोन ना। ओमफ्राय जा बे बाजैनि फिसाजोआबो बेबो थ्रेडिं खालामजाबाय नालाय, ओमफ्राय भिडिअ हमग्रा रावबो गैला।
ओंखायनो खानाय हास'नायखौ आं भिडिअ लानो हायासै। Man gusu hasobai. गथ'आ भिडिअबो हमफेरा नालाय ओमफ्राय बिदिनो बारा मोजां भिडिअफोरखौ लानाय जायासै आरोना मादैखौबो देखायाखै खालि आंखौल' मुसुगुर फुनायखौल' देखायबाय थाबाय। जोंनि जुनाय सिमेन चापरि एरियायाव आं बेलेग पार्लारफोराव रावजोंबो फुजाया आरोना खालि आं बे मादैनावनो थांखायो आरो खानाय हास'नोबाबो ओमफ्राय थ्रेडिं सेडिं खालामनोबाबो मादैजोंनो फुजायो। आं मादैनिखौ बिराद मोजां मोनो आरोना ओंखायनो इनावल' थाङो आङो। सिमेन चापरि मेन टाउनावनो आरोना बेनि मादैनि पार्लारा। नोंथांमोनहाबो मालाबा फैयोब्ला हाबफैनो हागोन आरोना। मोनसे दा थांनायसै जा थांफिननोसै आलासि जानो थांनांगौ दा लोगोआव मा गोदान लेंहरदों मा बेदर जानो थांनांगौ।